खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिखा नार्जारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। बकाखादाव पुलिस एनकाउन्टार, सानै गोब्राब जखम। मानकासाराव साब्रै बांग्लादेशी हमदों। नलबारिनि मुखालमायाव एभेक्सन, 452 बिगा सोरखारि हाखौ उदां खालामनायनि थांखियै। मन की बात हाबाफारियाव नरेन्द्र मदिया बडलेण्डखौ रायखांदों। मसलपुराव खुंजानाय जिल्ला थाखोनि बडलेण्ड CEM 1.0 नि साखाफारा जथुम। MS सोरगियारि इन्टारप्राइजआ बागानपारायाव फ्लेक्स प्रिन्टिं मेसिन बेखेवदों। गान्जाजों लोगोसे सासे ड्राग्स फालांगिरिखौ खादों पुलिसआ। दिमा हासावआव BJP मावथिफोरा थोरसि लाना सोमावसारदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। रबिबारखालि हराव बकाखादाव पुलिस एनकाउन्टार जाथाय। बकाखातनि फानबारि CRPF केम्पआव ग्रेनेड खुबैनाय जाथायाव लोब्बा थानाय सानै दुथांखौ पुलिसआ एनकाउन्टार खालामदों। बे एनकाउन्टाराव गुलि नांजानानै गोब्राब जखम जायो भबेश कलिता आरो सन्जीब बरुवा मुंनि सानै दुथाङा। मिन्थिहोनाय बायदिब्ला CRPF केम्पआव ग्रेनेड खुबैनाय दायाव हमजानाय दुथांफोरखौ थांनाय हराव दोनखोमानाय हाथियारफोरखौ दिन्थिनो लांनाय समावनो पुलिसआ एनकाउन्टार खालामो। दोनखोमानाय पिस्तलजों पुलिसखौ गुलि गावना खारनो नाजानायनि जुनै पुलिसआ गुलि गावनो गोनां जायो। बे जाथायाव भबेश कलिता आरो सन्जीब बरुवानि आथिङाव गुलि नांजानानै गोब्राब जखम जायो। जाउनाव बिसोरखौ हरनि समावनो जरहाट मेडिकेल कलेज हस्पिटालाव एडमिट खालामो। मख'नो गोनांदि थांनाय 24 जुनखालि बकाखातनि फानबारियाव थानाय CRPF केम्पआव ग्रेनेड खुबैनायाव लोब्बा दंमोन भबेश आरो सन्जीबा। ग्रेनेड खुबैग्रा गाहाय दायनिगिरि अंकुर दास आरो रुपज्योति दासनो ग्रेनेड लाबोनानै होफैदोंमोन भबेश आरो सन्जीबा। 26 जुनखालिनो बिसोर सानैखौ तेजपुर आरो लखिमपुरनिफ्राय हमनो हादोंमोन। रिपर्ट बायदिब्ला फानबारिनि CRPF केम्पआव ग्रेनेड खुबैनाय जाथायखौ लोब्बा लाना दासिम 6 सुबुंखौ पुलिसआ हमनो हाबाय। आसामाव सोलिगासिनो दङ एन्टि बांलादेशी अपारेशन। बेनि गेजेरावनो साउथ सालमारा मानकासार जिल्लायाव साब्रै बांलादेशीखौ हमनो हायो। भारत बांलादेश सीमायाव थानाय जाग्रानि सर ओनसोलनिफ्राय हमनो हादों साब्रै बांलादेशीखौ। सीमायाव थिसनजानाय BSF जवानफोरा आन्दोनि खौरांनि सायाव बिथा खालामनानै मानकासार पुलिसजों जुथाइ सिग्रोमनायाव साब्रै बांलादेशीखौ हमनो हायो। हमजानाय साब्रै बांलादेशनि गेजेराव सानैया आइजो आरो गुबुन सानैया हौवा सुबुं होननानै पुलिस सुलुङाव फोरमायदों। रिपर्ट बायदिब्ला एन्टि बांलादेशी अपारेशननि गेजेराव बै साब्रै सुबुङा आयेन बेरेखायै भारतआव हाबफैनायनि खौरां मोननायनि उनावनो साब्रैखौबो हमनाय जायो। हमजानाय साब्रैबो बांलादेशीखौ सन्जय साधु BSF केम्पआव लाखिनाय जादों आरो दिनै हरनि गेजेराव बांलादेशआव दैथाय हरफिननायनि बाथ्रा। बेनि थाखाय BSFआ लाहार फाहार खालामदों। नाथाय BSFआ बेनि बागै खौरां बिजोङाव जेबो रोखोमनि खुगा बेखेवाखै। नलबारि जिल्लानि मुखालमुवायाव आयेन बेरेखायै दखल खालामग्राफोरखौ इभिक्सन खालामदों। सोरखारि हायाव माखासे बोसोरनिफ्रायनो आयेन बेरेखायै दखल खालामनानै थानाय सन्देहगोनां सुबुंफोरनि हेंथायै नलबारि जिल्ला खुंथाया माखासे बुलडजार बाहायनानै इभिक्सन खालामदों। नलबारि जिल्लानि बरखेत्रीनि बख्रिकुसियाव 452 बिगा 1 कटा 14 लेसा सोरखारि हाखौ दखल खालामग्राफोरनिफ्राय उदां खालामनो थाखाय दिनै फुंनिफ्रायनो जिल्ला खुंथाया इभिक्सन खालामदों। मिन्थिनो हानाय बायदिब्ला दिनैनि इभिक्सनाव गासै 82 बिगा हायाव आयेन बेरेखायै लुनाय 93 न'फोरखौ थेर-बेथेर खालामनानै दखल खालामग्राफोरखौ होखारहरनाय जायो। मख'नो गोनांदि इभिक्सननि नटिस मोननायनि उनावनो माखासे नखरफोरा गावबा गावनि सम्पथिफोरखौ लानानै आरो न'फोरखौ सिमफायनानै बे थावनिखौ नागारदों। नाथाय माखासे नखरफोरा बे थावनियावनो दंमोन। जाउनाव इभिक्सन खालामनाय समाव जाहाथे हिंसायारि जाथाय जानो हाया बेखौ नोजोर होनानै जिल्ला खुंथाया गोख्रों रैखाथिनि लाहार-फाहार खालामदों आरो दिनैनि इभिक्सनखौ जागायो। बबेखानि दिनै इभिक्सन खालामनाय थावनियाव गंसे सोरखारि गुदि फरायसालि, मस्जिद आरो रायजोआरि फसंथानफोरबो दंमोन आरो बैफोरखौ गुबुन जायगायाव बोस्लायनायाव माखासे जेंना जादों होननानै जायगानि सुबुंफोरा फोरमायदों।
गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि 123थि मन की बात हाबाफारियाव बडलेण्डखौ रायखांदों। गाहाय मन्त्रिया मन की बातआव बडलेण्डनि बाथ्रा बुंदों। गावनि बिबुंथिनि 14 मिनिटआव गाहाय मन्त्रिया बडलेण्डनि मिथिंगायारि समायनाखौ रायखांनानै बिटिआर सरकारा लानाय आगान आरो बिथांखिफोरखौ बाख्नायदों। ओरैहाय गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया मन की बातआव बडलेण्डखौ बाख्नायनायखौ खोनानानै बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ गाहाय मन्त्रिखौ साबायखर होयो। बेबायदिनो इउपिपिएलनि एमएलए लरेन्स इस्लारियाबो गाहाय मन्त्रिनि खुगायाव बडलेण्डनि बाथ्रा खोनानानै गोजोननाय मोननायखौ फोरमायदों। मख'नो गोनांदि आंगो हादोर अनफावरिफोर मोनसे नुथायखौ साननानै नाय। फुंनि साननि सोराङा हाजोफोरनि गेजेरजों फैनाय गेलेग्रा फोथाराव नांफैदों। बे सोरांजों लोगोसे सिगांथिं दावगालांगासिनो हानजासे जोलुर मोजां मोनग्राफोर। हुइसेलनि सोदोब रिंदों आरो दान्दिसे समनि गेजेरावनो गासै गेलेग्रा फोथारा आखाइ खबनायजों गोमखांदों। मोनफ्रोमबो पास आरो मोनफ्रोमबो गलजों नायगिरिफोरनि थुलुंगाया बांसिनदों। नोंथाङा साननो हागौदि बुहुमनि बबे बाहागोआव बेबायदि समायना नुथाय दङ? बे नुथाया आसामनि बडलेण्डनि। बडलेण्ड ओनसोला दिनै गासै हादरावनो गोदानै जौगाबाय। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया मन की बात हाबाफारियाव बडलेण्डखौ बेबायदि मख'दों। बाक्सानि मसलपुर हारिमु नब्लाङाव दिनै बडलेण्डनि CEM काप 1.0नि जानो गोनां जिल्ला थाखो बादायलायनायनि थाखाय मोनसे थागथियारि एबा साखाफारा मेल खुंफुंनाय जायो। बे मेलाव बिटिसिएलनि बुंथिगिरि काथिराम बर'आ बाहागो लादोंमोन। हितेश बसुमतारी, बारग' MLA, बिटिसिनि MCLA मन्टु बर', बाक्सा जिल्ला गेलेमु मावख'गिरि दशरथ ब्रह्मजों लोगोसेनो बिडिअफोर, फिजिकेल इन्सट्राक्टरफोर, बाक्सानि TLCC सोद्रोमाफोर आरो मुसलपुर आरो सालबारि गेलेमु आफाद आरो सालबारि जिल्ला गेलेमु आफादनि थान्दैफोरा गासैबो बाहागो लादोंमोन। गेलेमुफोरा फैगौ 4 जुलाइ आरो 5 जुलाइआव सालबारि स्टेडियामाव खुंजागोन होननानै मेलाव थांखि आजावजायो। बे बादायलायनायाव जिल्लानिफ्राय गासै मोन 6 हानजाया बाहागो लागोन। देरहागिरिया 25,000 रांनि नोगोद बान्था मोनगोन। रानार्सआप हानजानो नोगोद 15,000 रां आरो साबसिन गेलेगिरिनो 5,000 रां बान्था होनाय जागोन होननानै मिथिहोदों खौरांगिरिनि सिगाङाव। बागानफारा ओनसोलनि जाखांफुनाय फालांगिरि सन्जीब स्वर्गियारिया बागानफारा ओनसोलाव गोबाव समनिफ्रायनो पस्टार, बेनार बायदि बानायग्रा फ्लेक्स मेसिन रायजो राजाफोरनो गोनांथि जानानै थानायखौ नोजोर लाखिनानै दिनै बागानफारा बेंसिमारियाव गावनि आंगो नखरावनो फ्लेक्स प्रिन्टिं मेसिन बेखेवदों। दिनै स्वर्गियारि एन्टारप्राइजनि बेनाराव बेखेवजानाय फ्लेक्स प्रिन्टिं मेसिनखौ बेखेवनानै होयो नाहेरबारि BB गोजौ फरायसालिनि बारग' फोरोंगिरि शरद बर'आ। लोगोसेनो बे बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लाबावदोंमोन बडलेण्ड हायुङारि गौथुम आयेन आफादनि बुंथिगिरि काथिराम बर'आ। मख'नो गोनांदि सन्जीब स्वर्गियारिया थांनाय 2013 मायथाइनिफ्रायनो बागानफारा सारियालियाव MS स्वर्गियारि एन्टारप्राइज मुंजों कम्पिउटारनि गला होजेनदोंमोन। बेनि उनाव इं 2015 मायथाइनिफ्राय गावनि गलायाव फ्लेक्स प्रिन्टिं मेसिन गायसननो सिमां सुजुदोंमोन आरो 2015 इं मायथाइनिफ्राय नाजायै दिनै 2025 मायथाइनि 30 जुनाव 10 बोसोराव गावनि सिमांखौ मोगथां महर होनो हाबाय। सिमां नुनाय बायदि नाजानानै मोगथां महर होनो हानानै गावखौनो गोजोननाय मोननाय फोरमायदों जाखांफुनाय लाइमोन फालांगियारि सन्जीब स्वर्गियारिया। बे बेखेवनाय हाबाफारियाव बागानफारा हालामनि गुबुन गुबुन गौथुमारि आफादनि दैदेनगिरि आरो गामिनि गोबां रायजो राजाफोरा बाहागो लादोंमोन। मोनसे गोख्रों सिग्रोमनायजों रानि पुलिसआ गोबां बिबांनि गान्जाजों लोगोसे सासे फालांगिरिखौ खादों। बे अपारेशनखौ अफिसार इनचार्ज हिरकज्योति मजुमदारआ दैदेनदोंमोन। हमजानाय दायनिगिरिखौ पान्जाबारिनि थागिरि सुनिल कुमार दास 48 बोसोर होननानै सिनायथिदों। मिन्थिनाय बादिब्ला सुनिलखौ रानि पुलिस आउटपस्टनि सिङाव थानाय जयन्तिपुर ओनसोलनिफ्राय हमनो हादोंमोन। गान्जाखौ AS25E 5863 नम्बरनि यामा FZ बाइकजों रोगानानै बागानफारा रानिनिफ्राय पान्जाबारि फारसे लांनाय समावनो पुलिसआ हमनो हादोंमोन होननानै रिपर्टआव बुंदों। बबेखानि अपारेशननि समाव मावख'गिरिफोरा 3 लाख रांनिबो बांसिन बेसेननि 20 किल'ग्रामसो गान्जाखौ जब्द खालामनो हादोंमोन। आथिखालाव दायनिगिरिया रानि पुलिसनि आवथायाव दं।
बे जाथायजों लोब्बा थानाय गुबुन फालांगिरिफोरनि नेटवार्कखौ फोजोबस्रांनो पुलिसआ गोख्रों नायबिजिरगासिनो दं। दिनै रोजा रोजा बिजेपि मावथिफोरा डिमा हासाव जिल्ला कमिशनार मावख'नि मोखाङाव थोरसि लानानै सोमावसारदों। हेंथा दिन्थिफुंनायाव लोंग्रा दैनिफ्राय जानगाराव थानांनाय फरायसा आरो बिमा बिफाफोरजों लोगोसेनो गोबां थिखादारफोरा बाहागो लायो, जाय थिखादारफोरा दासिमबो स्किमनि रां मोनाखै। सोमावसारनायाव बाहागो लानाय बिजेपि मावथिफोरा 15 जुलाइनि सिगां डिमा हासाव अट'नमास काउन्सिलनि CEM देबलाल गारलसानि बिबान एंगारनो दाबि खालामो। बेजों लोगोसेनो दोलोनि मावथिफोरा थालांनाय बिलफोरखौ होनाय, BPL फरायसाफोरनो जानाय लोंनायनि राहा खालामनाय आरो रायजो सोरखारजों रोखा खालामजानाय मुलाम्फा मोनग्रा बिथांखिफोरखौ गोख्रै मावफुंनो दाबि खालामदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।